खुलुमका जतननो तिप्रा हास्टनि जत लुकुरगनो तिनी सेकेंड टाइम आं फेसबुक लाइव फाइमानी कबुमां खामो वन त्रिपुरा वन वॉइस बांग्लादेशी पुशबैक और नेशनल इशू नो तीन कक सानानी हने नरक जतनो साइमानो चिनी त्रिपुरा सा हानि बसारो तांगे हा कमाखा दफा तिनी तांगे कमरनानै लामावा हिमुइ दंखा अमो একটা বার্নিং ইস্যু নতয়ে আং যে খরাংটি সামানি হাই তিনি গুবুনি বরক তাঙি খরাংটি সায়া তাঙি সিরিং সিরিं अमो ताबौ लुपुरंनि गोबां मा कुएसन सोंमु आनो फन खाय सोंगो गोबां मा WhatsApp आनो मेसेज रिवो सार केबो दारा नोंखाय इलिगेल माइग्रेन्ट रंनतयै कक साव बयखे ताङै साया आबुन उत्तरां नरंनो रिमांला दाखुरो तामनि हिंखा हिंखाखाय जों हा कमामानि एकमात्र ककबुमांखा तत्कालीन पूर्व पाकिस्तान ताबुनि बांग्लादेशनि बरक हाग्यावै साल ब्रुम ब्रुम हाबै तंमानि बागै जों हर बरक गोबां तंमानि मेजरिटी तंमानि जों माइनरिटिनि थांखा चिनि हा चिनि या फाव तंमानि बुबा गराबाय रिजार्व खाइजाक तंमानि रिजार्व सबाय रिजाखा तामनि बागै जों खरांथि साया जों राजनैतिक भाबे बागजागै तंमानि बागै जों तिनि चिनि हा कमाखा मेजरिटी कमाखा लगे लगे चिनि एडमिनिस्ट्रेशन पावर कमाखा पॉलिटिकल पावर बो जों कमाखा इकोनॉमिक्स पावर कमाई थांखा तिनी बानिया खानाय आगरतला बिजनेस खानाय सारा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर सब डिविजन हेडक्वार्टर ब्लक हेडक्वार्टर नायनाय दि जतनो बुनि दफानि बरक खरक बसक तंचिन बिजनेस खालायनाय काई जे बररक तत्कालीन पूर्व काइसन ताबुनि बांग्लादेशनि बररक चिनि हावा फायै सबा खालायावै थै थपसा खिखलायावै चिनि हानो बायके सिगि खिका चिनि बररक वादा वानसुकना आबनो वानसुकदा नायखाना जों जारा राजनीतिक खायनाय हा दफानि कक सानाय दिनै जों कक खरकसाना सिलसा लायो तामो हिंका हिंकाखाय नेशनल पार्टी खायनाय रखाय त्रिपुरा सारनि कक साइमेया दफानि कक साइमेया रिजनल पार्टी खायनाय रखाय साइमान दिनै रिजनल पार्टी खायनाय मिनिस्टार दंगो MLA दंगो ताङै बरक कक साया तामो कक सावै दफानि थाने बरक बुट मानि फायखा दफानो तामो प्रतिश्रुति रि फायमानि बरक दिनै तांगै नों MLA अंखा EM अंखा MDC अंखा मिनिस्टार अंखा ताङै नों कक साया तामोंगै नों साइमेया अमो लुकुरंनि सोंमो आबुनि बागैनो बुइति दा तिसाया অন্তত आं रंजित दा बर्मा रामचंद्र गातनि त्रिपुरा सारो आंनि दफानि बरर आनो हामजागै दफानि हानि कक सानानि बागै आनो विधानसभा रहका नर नुगना आं विधानसभा बो अ इलिगेल माइग्रेन्ट इशू नतयै आं कक सानानि ताई आं MLA चंजांमानि परे आं अ इलिगेल माइग्रेन्ट इशू नतयै भारतनि होम मिनिस्टार अमित शाह जी आं काइबोसिक सिटिसिका आंनि फेसबुक नर खुलमनायखौनो साइमान सुदो अमो सिमिया गोबां मा जागो चिन बररक जेल बिसिङाव बुथारजागमानि अबरनो तैबो आं ह्युमेन राइट्स कमिशनाव फाइट खाय दङ ताई खरकसा बुरै बुथारजागमानि अबरनो तैबो आं कक साइ दङ हिंका काय ताबो कक अंखा जों जुदि खरां बाक्सा कायति सायाखाय अ इलिगेल माइग्रेन्टनि बिरुद्धे जों कक खरांथि सायाखाय चिनि हा आगामी दिन चिनजागत दा दङ जों ताबो 31% अ पार्सेन्ट दा दङ ताबो सेन्सास संखाखाय जों बो जागा सगैनो चिनि हा बरं कोन
स्टेटथ जों माइनरिटी नों थांखा दाबो एडिसि आमचायो जेताचिनि तिप्रासारंनि हा हिनि जा खायरिमानि अ तिप्रासा हावबो दाबो पार्बत्य चट्टग्रामनि बरर फायै सेगै तंखा आनि प्रेस स्टेटमेन्ट गोबां मा चेनेलो आं कक सापुरु साका सामनुबो बो डिस्ट्रिक्टनि बो सब डिविजननि बो ब्लकनि आन्दार बो बिसिव बर खापाइजा स्राय स्राय आं साका केबो सारागिया आं साका थैखाय वासे थैना बिलाय आं दफानि कक सावैनो फाइ बिलाय गन्द तैसाबो बर बर फाइका बर हापाइका बेबाक साका करबुगो बो आमचायो बर हाबै तंखा साब्रुमो बो जागा बर हाबै तंखा डिटेल्स जिखा तबो फानो दाबो बे एक्शन थांया दिनै जों नुखा बीजेपी पार्टी बाय तैदुलजा गुजरात दिनै इलिगेल माइग्रेन्ट नंनि बिरुद्धे एक्शन थांखा बुलडोजार 50टा हाजार पुलिस रही दिनै आरो बस्ती तंमानि सबाय रिजाखा दिनै दिल्लीआव सबाय रिजागो आसामनि मुख्यमंत्री किरियावै चिरे खगै दिनै मीडियानि बुसकांगो लोकनि बुसकांगो चिरे खगै बांलादेशी रंनो रिखालायनायनि बागै कक साइतम कोन बिचार खाया पुश बैक रमसिना डिटेंशन केमो तनिनाय सेपनाय बंनो बांलादेश किफ्रि रहनानि बागै चाइतो गय दं पुश बैक गय दं सालब्रुम ताबो ककखा त्रिपुरावबो तो बीजेपी नि तैदुलजाक सरकार और खायतांनि खाया इंडिया गवर्नमेंट मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स थे 19 मे 2025 साल मारिवो कैसे नोटिफिकेशन लिखा और नोटिफिकेशन स्राय स्राय सिजाक दंगो टाइम फ्रेम खाय दिखा 30 दिन नि बिसिंगो बांलादेश नि बरनो नायतोक तिखलायनानि रोहिंग्या रनो नायतोक तिखलायनानि और नोटिफिकेशन नि परे फादार हाव जतो जागा न इनिशिएटिव ना जागाय दंगो एकमात्र चिन त्रिपुरा सिमे नाहार जागिया तांगै जों नेहर खरांति सानाय करे केबो राजनैतिक बिनि सात्तदा खतिंनो केबो आगामीआव बुद्धा मायावनो केबो सरकारनि सुबिदा न खैता कक सावै वंचित दा उंनो अमनो मानसके गोबां बरनो कक साया आं नेशनल फ्लैग दैयै तीनटा जागा ताबसुक जरा रैली खलायका खाना उत्तर महारानी पुरो खायनाय प्रत्येकटा रैली वनो नुखा जे नेशनल फ्लैग तंमानि बागै थानसान मारिनो नासिगै सुरुतिप्रा मथानि सिमिया अयनो मथानि बररो फायै जॉइन खायबिका रैली हिमपाइका आंमै मालाय कक सापाइका गोबां मा पार्टी नेशनल पार्टी नि बररो सार जोंले नुकजां मालिया बसकांगो चिनले पदबि तंबा पोस्ट तंबा किन्तु चिने बररो फाइका आनि रामचंद्र गातो फाइका सीपीएम नि बरक फाइका बीजेपी नि बरक फाइका आईपीएफ नि खरसा खरसु फाइका असिगार खायना करे दिनै ओमपीओ रैली खायका आदिनानि मुक्ति कलायु नरगजो साइमा तांगानि मुक्ति कलाय रांगनांग र सब लगिमाया किन्तु फुंनिसिमि वातै सारि पर्यन्त दिबरय साबसा थाकमानि थांगै नुगैखा हलसागलाय लिया लामा बसालायजा बो दफानि बो अंशनि बरक फाय जारा गरि लिकिसिं मिसिक सुमजा बरंनि जिन पैसा बाय गारि काय फायलायो आं बरंनो रिमाया कोनो गारि बारा रिमाया दैरांसा खानि मालिया आं बरंनो नुगै आं बासनि ते दितनानि मकलनि मुक्ति यरि फैजा तनि नारग मालिया किन्तु तिनि रां पैसा गोनां तिनि दफानि कक सानाय थांग नुगजा गैया बले आं आरोबो पाथानाल जमातियानो आं साका पाथान फायदि आदिनो कोनान बसाव थानाया थांलिया बले बोबा गारबो बनो साकापो बोबा गारानो फोन खायसाव पाथान आं साइरका थानि थांया गताङै बथांया सालसा बत्तिपरा सारंना आबनि जवाब बबो मारिवान कारण अब तो नेशनल इश्यू चिनि हा सेगि तंफायनाय एंनारनि अबैधभावे इलिगेल माइग्रेन्ट बरंनो रायदाति नायतोगु तिखलाय रखनानि बागैसो जों कक साबले जेखेरे मिनिस्टार अफ होम एफेयार्स केंद्र सरकारनि बखाक्तैसे
साइरि जाखा नायथक तिखलाय बांना रहदी होनाय आरो जों न किरिना तंबा आं अमनो तुई चिठी सिमन परे एक दुईटा रेली खाइमानि परे ताबो कामी कामी तिप्रा सारंनो नायथक तिखलायना ना उंलाय खाबले कामचनपुर रमलाय खाबले जिरायनानै एनआईटी वो सालकानां गाथां बांलादेशी जाल बुइतमोनि रमलाय खाबले दिनै साब्रुमनि फुलसरी एडिसी विलेज थांनि रमलाय खाबले तेबो गोबांमा जागा दिनै बिश्रामगन्जआव एसपी नि थाने डीएम नि थाने बर बर बांलादेशी दं रिलाय खाइखाब चिठी रिलाय खाबले गोबांमा जागाव बर रक्ताबो चिठी रिलाय दं गोबांमा बर गांमै जगाजग खाय मालायो हर 12टा एकटा पॉइंट आनो फोन खायनाय दं गोबांमा ताबो आनरो आनि व्हाट्सएप देखाय ब जागा बांलादेशी दं फाय गोबांमा बर तेबंको खाय दं रिलायनान बागै ताबो फॉर्मेट खाय दरगास्त सालामनाय दं हेंकाय जे बर रक फायै जों चिनि हाक माखा चिनि मानथाय सेफेले जागै दंखा चेक जागै दंखा ताबो केंद्र सरकार मिनिस्टार अफ होम एफेयार्स साइरिका बंना नायथक तिखालाय दी नै राज्य सरकाराबो कार्यकरी खाया ओ जागा राज्य सरकार न कार्यकरी खाय दी अबनो राज्य থেকে नायथक तिखालाय दी ओ कक सावनानि बागै बडा जों किरिसिनानि अबनि बागै बडा जों किरिसानानि अबनि बागै न ताकुरो बुकुरो आं नरंनो लगिसानो चिनि दफा चिनि हानो मुथां टनन बागै जों सबा मान करनाय एमएलए मिनिस्टार 5 बोसोर खाय लुकुनि थाने जों राय मानाव इलेक्शन नि बिसिंते दिनै आं दफानि बागै जुदि सामुं खाय टंखांखाय दिनै आं हानि बागै सामुंटां टंखाखाय दफा वान सुकनाय चिनि आगिनि सिमी जों वान सुकि नाय फेदि 1971 नि 29 नवेम्बर केंद्र सरकार होते कासे नोटिफिकेशन फाइका नोटिफिकेशन तम सिजाक टंमानि 1971 नि 25 मार्च नि परे फाइनाय रंनो बंनि हावा किफिलिनानि किफिलि जाखा कार्यकरी खायका आथिथिनि खालाय जायगा तांगै जों खरांथि साया जों राजनैतिक बागै गोसा कपुर हिनै जों बागजातै मुइतम कक साया अपरदिके जारा एंनानि फायना पूर्व पाकिस्तान जारा फायनाय बांलादेश नि जारा फायनाय बर जों नर फायै राजनैतिक तिप्रासन बागै बर राजनैतिक खेला खाय जों चिनि हानो फिरं माने बागै सिलाय रमलायखा 40 टानि ऊपर ऑर्गेनाइजेशन खा डेमोक्रेटिक मूवमेंट खा मुया सानाय खैसानाय जिंदाबाद हिंका तामो माखा लेजर ताब माखा डेमोक्रेटिक लामते मूवमेंट खाइमानि परेबो जों तामो माखा हाक माखा किछु खाइमालिया तेन बिसुक्तिनि माध्यमे चिनि विधानसभा 17टा तमनि 20 टांखा एडिसिओ एटिते ट्राइबल फोर्स बाय चुक्तिंगै ते 5टा सीट बारिखा रिजार्व एसारा ततै तामो अंखा सातिनो रं काय आबोनि बागै न ताकुरो बुकुरो आंनो रंनो सानानि मुसुं चिनि हा जों नारंनानि हिंगाखाय दफानो मथाङै नारंनानि हिंगाखाय चिनि लाइ बुमा सैजांनानि हिंगाखाय निनि बुसा निनि बुसुकनो थिनां नों कलाङै थानानि हिंगाखाय अ इलिगेल माइग्रेन्ट रंनो तिखलाय रखनानि बागै जों सबा माबो जानाय गोबांमा बर गानो सोंगो नों तिप्रा मथानि खरकसा एमएलए ताङै नों तिप्रा मथानि फ्लेग तयै नों रेली खालाया आं बुबागारानो साका नों साव थानसानि कक बुबागारा थानसा जुदि चिनि पार्टीनि फ्लेग तयै जों मिटिं खायखाय मिছিল खायखाय जत बरक फाया कारण अमत नेशनल इशू आफ्रुकाय अ इशू न ताम खायनाय गुबुननि पार्टीनि बरर गुबुननि नेता रक ताम हेनाय अब तिप्रा मथानि इशू तिप्रा मथानि डिमान्ड हेनाय आबना हेलेंसा थाखाय तलां थानाय काय आबनो बागैनो आं साका ना मो पार्टीनि फ्लेग तयै जों रेली खायखाय बा मनो मूवमेंट खायखाय लुकुरक चिनि उकलक फाइगला गोबांमा जों पार्टीनि फ्लेग तै खायखाबले मायाबले किन्तु तिनि जों जखन नेशनल फ्लेग तै खायखा एक दिन बाय तिनि
Santi Bazarni Boga Power जों नुखाबले गाहाम दे लिउमन सब फाया तंखा बारो फायदि नों तिप्रा मथाबो खायनाय फायदि नों कांग्रेस खायनाय फायदि बीजेपी खायनाय फायदि आईपीएफ खायनाय फायदि जतन फायदि तब असुबिदा दंबा आरो त केबनि पार्टीनि फ्लेग करे फाइबले बरो खाना उत्तर महारानी पुरो चिनि रेली उंनाय अ रेली न कासुनानि बागै 3 तारिखो आरो कासे रेली खायजाखा तामनि बागै आरो आगे बारे न गुसना रिजाक 5 तारिखो उत्तर महारानी पुर खायो आरो कासे रेली उंनाय 3 तारिखो तांगे आरो रेली इंखा 5 तारिखो न त नासिंगिते 2 दिन बागै नासिं खायमा खामो खायजे गया तामो रंजित देबबर्मा जे मुभमेंट खायतमनि अबनो केबें दामानो अबनो कासुई दामानो अबंखा काचा षড়যন্ত্র किंतु अबनो आंकिरिया लोकरं नुखाना गाय अबनि बागैनो आं सावो नेता फायनाय नेता सिस्टि उंनाय नेता लोकोसि सलामो नेता निजिंगै माया लोकराव भोट दिखाइसे एमएलए मानो मिनिस्टार मानो एमडीसी मानो ईएम मानो सीएम मानो चेयरमैन मानो चीफ मिनिस्टर मानो किंतु लोको बाय नों समजायाखै उंगै माया आ कगनो जों मुइतनारो के आबनि बागैनो ताकुरो बुकुरो जों दफा हानि कक साव साब हानि कक साइतं साब दफानि बागै कक साइतं अबनो नरो मुइतनारो दि नर ताइ बसे थंजाकसिनाय ताइ बसे चेकलेक जाकसिनाय राजनीतिक बाबे जों ताइ बसे बागजाकसिनाय ओ जरानो ओ नेशनल इशू न तुयै जों ताबुंनो नखलाया हिंका याक बा याक रमै ताइ बुफुर नखरचिनाय कमर थांबायमोन परे दा जों गजनाय जों मलाई बुमाबो कमर थांजाक जाति दाउं सिनाय अमन ताबो आनि सोंमु लोकनि सोंमु का आबनि बागैनो ताकुरो बुखुरो एमएलए अमो 5 बोसोरनि बागैसे पार्मानेन्ट या एमडीसी ईएम मिनिस्टार मो 5 years नि बागैसे 5 years नि परे नंताइसे लोकन थाने माथाने बांगा बरक तिप्रा हास्तेव तिप्रा सरक एमएलए अंका मिनिस्टार अंका ताम खाइकलां माखा तिप्रा सरक नि बागै कुन खाइकलां माया तिनी एडिसी एलाकावो आगि एडिसी एलाका तंगमानि अमरंना आंनावनो किसा साइ खनारवाना अमरंखा आगिवो जे तंगमानि नाइसिंना दे एडिसी तंगमानि कमलपुरनि दुर्गा चौमुनि आ हाती बाजार चौमुनि आगे एडिसी तंगमानि आबनो जनरल खाइकलां जाका तांगै बंनि जागो क्षमता मेजॉरिटी बरक प्रशासन बंनि यागो बरक आबनो बंनि सुबिदानि बागै बरक जनरल खाइरिका तिप्रा सर तेरे नरजागै थांका अमति हाइकेन चंपकनगर बाजार आगिवो एडिसी एलाका तंगमानि साधु पारारो जनरल में थांका विश्रामगंज बाजार लेनामा हाती आगे एडिसी एलाका तंगमानि ताबो आबो जनरल में थांका एं साब्रुमनि कलासरा थालिक दैसा आगे एडिसी एलाका तंगमानि आबो ताबो जनरल में थांका अमति खाइनो बुनि दफानि बरक एडिसी एलाका हापते बांते आबनो तेरे खाइ जनरल खाइतान थांका खसरी फाइ एडिसी पर्यन्त आ खसर माने बिसिंगसे ताबका पार्वत चट्टग्रामनि बरक फायै दिनि रिजार्व न हानो सेगै तंफा निनि आ एडिसी एलाकानि जे मानथाइ तंमानि आबन सेगै तंफा ताम सानाय ताबो जों मानसुंनो रोंया खुदाबा ताबो जों मानसुंनो रोंया खुदबा आबनि बागैनो ताकुरो वानसुकदि ताबुक जरा वानसुंनानि जरा ओ जरावनो बबो चिनि बार्निंग इशू बबो सिकांगो तनिनाय वानसुकै जों सबा मा नखलायनाय बयजे सापानि हिंतन रंजित देबबर्मा खरंनि बरक दैफान नखनाय आं खाख्लायो आं पुइतुसावो दफानि बररंनो आंनि बेकग्राउन्ड जतन साइमोन आगिबो आं लुकुरबाय गोबां मा चुबाचु मानखा ताबुगो मानै दं ताबो गोबां मा बरक हामजागे कमेन्ट बा आं नुगो इको आरो गोबां मा आनो कमेन्ट आं नासिगै दं जेकब देबबर्मा सार आं सिमि आसिखै खायो एमएलए नि बिसिंगो
सार नों सिमी आसिखाय खायो एमएलए नि बिसिंगो जेकब देबबर्मा इको सैया गोबां बरक सै दङ साका सादिन कुमार राइट कक सार ते कायसा सिका मायांग चें तिप्रासा गुड जब सार होननाय ते ताबुक आनि कक ओंखारता हुरो जों अ जरावना ताबुंनान जों मा नखलायनाय खरां माते सासेनाय किरिनानि करै सेंट्रेल गभर्नमेंट चिन पक्षेव ताबु नोटिफिकेशन दिखा ताबुक राज्य सरकार अबनो इमप्लिमेंट खाया इमप्लिमेंट खायदि हनि ताबु चिरो मा खगलायसिनाय बिले आसामाव जेखाने चीफ मिनिस्टार चिरो खक जतो बरक चि खक दङ चिरो खा खस खक या हिंगाखाय जोंजन सिरि ताय कायसा कक बुयानो सोंगु सा सरकार तंगै नरकटा मा खान सोंगु टीटीएडीसी नि विलेज कमिटी नि इलेक्शन खायमालिया चिरो खका विरोधी दल टंफोर नर चिरो खका ताबु सरकार फायै नर बिसा काय थांका ताबु इलेक्शन खायमेया ताबु जवाब दिनै जों सरकारनि पार्ट वन टो निनि गेरेटा टिपारलेन करिखा अब खरां मरै मरै ngै थांका 125 amendment abo मानसिनाय हिमलायका अंकलायका दिनिबो थंगै तनि जा लास्ट निनि तामु हिनानि बनो लास्ट जों नुखा जे निनि बेसिस चेयरमैन जों साका चिनि मंत्री बायको 13 जना दं सामान अब तिनि खाना जों थंजाग मान दं हंगा काय लास्ट खाय ताबुक जों गुमति डिस्ट्रिक्टनि खरकसा डीएम न लायना बागैसे एमएलए एम एमडीसी थांगैसिरा मा खलायका तामुंखा राजा कुनमाया आं आंदोलननि विरोधिता खाया चीफ मिनिस्टार आंनि जेबो बय मालायफोर दं जों लिडार सावबाय बसाका रिपोर्ट मामान परेंको खायनाय किन्तु तिनि अल लाइव फेसबुक ते कक साइतमन समय किसु सिकांनो आं नुखा आरोनि डीएम तरित कान्ति चाकमानो नलिया आरो पुलिस एसपी आरो एडिशनल एसपी नो से नरि रिसु तार माने ताम बुजखा नरकाम बुजिखा गभर्नमेंट नरनानि मुसुंया बरं नोंबाय चेलेंज सिरि माने हायम टंसु ताम सानाय नरक सारि दाउताम खायनाय ताम सानाय आंकक साकाय बैसाव पुष्प बन्तनि व्यापार आंकक साप्रो गोबां बरक साका आ रंजित देबबर्मा एमएलए जेखेन थेखेना लुपे अमति कक सामान नर खाना काना मीडिया न नुखाना जेखेन थेन लुपे केबो साका रैली खाये कतक सरी दा बथैनानि जरां खाबिनि कतक सरी थैतु ते कैसा साका बो हा एमएलए सिनि नांगिया आंता बरनो सिंनानि मुसुंगु नरकाम खायमाका पशुबन्त जे चिनि हेरिटेज राजानि अब ताबो टाटा कंपनी बाय तास होटेल लुंगानि मो साकरम थांका ताबुक तांगै सिरिं ताबुक तांगै सिरिं तांग कक सायमेया आ लुपे अंनाय सानाय रकटाव बरो तांगै सायमेया ताबुक आबनो तैयै आर तिनि ओ इलिगेल माइग्रेंट न तैयै बरक तांगै एकटा कक सायमेया लुकुरंनि सोंमु अमन गाय जेखेने जों विलेज कमिटी इलेक्शन जों सरकार जों खायमालिया 125 एमेंडमेंट बिल जों खायमालिया ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि तैयै बादुयै त्रिपुरा एकर्ड दंखा आ एकर्ड जों इमप्लिमेंट खायमालिया बेसि चेयरमैन बो आबो पॉइंट से जों रिजागलिया अ सरकार तंगैलेसिनि तामो लाबुंनाय आनि व्यक्तिगत हंगाकाय ताबुनो जों सरकारनि नखनानि टाइम दं जों सरकारनि नखनानि आनि व्यक्तिगत मतामत हंगाकाय ताबुन जों नखना देर मंत्री रिटर्न जाखा खरकसा बिनि कोनो डिपार्टमेंट करे तंजाव ताय खरकसानि तामतो साइंस एंड टेक्नोलॉजी प्रिंटिंग एंड स्टेशनरी फरेस्ट डिपार्टमेंट आबै तिप्रासारं ताम हामक्रायतु माने ताम खायमाननाय किछुमाया काय आबुनि बागैनो आं सानानै नायो जरांखा आं बुबा गारान बो सिगां बा मै कक साव लंडन तंत्रि लंडन नि होयते फोन खाय बानो साव
जे अदिनी गुमती डिस्ट्रिक्टनि दालायलायनाय प्रसंग साप्रो आं साका आंथ' किसा असुस्थ आं मिथिं थांनांला आं साका महाराज जोंनि ताबुले जरांखा जों सरकारनि नखनानि सरकाराव तंगैसिनि ताइ कोनो लाभ करिखा बुबा गाराना आसकै लासि मुंरिखा एकजन ডিএম बिनि प्रटोकल एमएलए रंनि तलाबो আর পরে বন কাইসা কলেন তৈছে সঙ্গাসে গুতা এমএলএ এমডিসি ইএম পার্টি মারল লেখা তিনি বন নরি রিমা খামো নর জায়গাবলে তিনি আর পুলিশ এসপি নে নরি এডিশনাল এসপি তাঙ্গে নর জাখা কারণ আ দিন যে আর সবা খানে রন তলাঙ্গই তালারি রিমানি বাগে গোबां পত্রিকাও কাখা बुबा गाराना असम्मान खाइमानि तिनि अन्य चैनल अन्य पत्रिकाव सैयाबले गोबां बरनि गोबां कमेन्ट आं पढु खाइजे गाबले थिना बुसकांनि सालो सबा खाइनैले डिएम न नरमानानि सिनि कुन्दा दं आसादा खाया सुतरां जरांखा मन्त्रि सभानि नखरै जों लड़ाई खायनानै लामायाव नखलायनानै लुकुनो तै लामायाव नखनानै मन्त्रि सभायाव तंगै नरब सरकार तंगो कोन मुंसा रिमैया चाकरि रिमैया मानथाइबो तुबैमैया कगरुजो सिलजागै कक सिलसा जागै तंगै ताम ला आबुनि बागै आं साननानै नायो सरकारनि जों नखनानै जरांखा राइट टाइम ताइ आं सानाय बुसकांनि साल' जों गोबांमा जागायाव रेलि खालायनाय गोबांमा जागायाव आन्थानि डेट सानब्लाय बेखा बदिना आं थांमाया बुसकां दिनाव गोबांमा जागायाव रेलि खायनाय आंनि साग नायजांनाय हिंतमाबा आं नायजांमाय आं दङ आंनि शारीरिक एसे असुस्थता दङ तफन आं अ दफा अ हा हिंगाखाय आं दंमाया खस्थ' खायफानाव मा थांजाव दङैमाया दफानि कखना काकाय आनी लाइफ नरक जतन साइमान जीवन आं जेल बसाखा अनेक किसु अंखा अनेक कष्ट अंखा जरा काइसाव आनी यागो रां 100 पॉइंट करै आमति बंखा गोबां माने मनाय संर गोबां माने जारा आना हामजांनाय र सुबा माने बागै आं आफ्रोबो लांमा सलिया फाइका हामजांमा बागै ताबो आं आचार्य रक ताबो बर आं बायनो दं सार ताबो बुफां टट बागाहाय गोफावै दं गाहामबो उंबो हामियावबो बर ताबो आं बायनो दं ताइ आबुनि बागै आं सानाय जे बुसकांगो जों अ नेशनल इशु न तैयै नेशनल फ्लेग तैयै जों सबा मा नखनाय आसामाव जुदि एक्शन नाय मानु हंगाखाय दिल्लीआव जुदि एक्शन नाय मानु हंगाखाय गुजरात जुदि नाय मानो हरियाणा नाय मानो महाराष्ट्र नाय मानो हंगाखाय त्रिपुरा तांगै माया अकग्नन बैनो जों माथमा नखनाय चांग्रि खायमा नखनाय 30 दिननि जरा रिजा 19 जुन पाइथानाय 19 जुन पाइथामनि यागुलो आं नरंनो साव जों रेलि सिमि खायगला जों लामा कासुनाय ब्लक रिनाय हरताल लिनाय लास्ट फाइट ओइ गनो जों खायनाय लायनाय जुदि नरक ब्लगिदि खाकाय जेल साखाय जेल चावने जेल नि तो अभिज्ञता दं जेल साखाय जेल चावन ताइताम दंबा आबुन किरिना ताम दं कुन किरिना करे बर खरसा वाइनि थैया ताकुरो बुकुरो बर वाइसना थैयो जों आगे सिनि नाना सुसुंनि क खानाय फायो आसायफ्रो मुं काइसा थैफ्रो मुं काइसा गुबैक जोंनि जतने कमाबायखा लाइबुमा हुजाक्लिं थांबायखा राजमाला परिमानजों परिमाया राजबारि बुसकांताम खालाय रिजाखा बुनि दफानि बरकनि मूर्तिसे आरो मांथंसे काय रिजाबायखा राजबारि हाबनानै ताबुसिनि बरर जों राजानि हिन गर्व खायो अथच अ राजबारि हाबनायखौ जों टिकेट रुइमा हाबो बुसुक मुक्ति खालायनानै क बुसुक दुखुनि क नरं सादि ताम खायनाय गाय आं खाख्लायो
boskangi salo sala tiriparani lukuro jara ha dofana hamjangnai jara hani bagai wansuknai tini busa busukni thinangni kokno wansuknai boro osobawan nokornai oro rasnitiya sing rasniti no torjagya ang torjagya onek borok saimano bobo natok khayu nei natokya 9 তারিখ ফেব্রুয়ারি 2025 সাল মারিব ফুঙ্গ 9:30 বুবা গারানো থাঙ্গাই আং রিজেগনেশন প্লাং থাং কারণ লুকু আনো তামনি বাগে টিপ্রাসানি বাগে কক সানানি বাগে হানিবে কক সামাসে রহ আর আনো এমএলএ অঙ্গ 1.5 লক্ষ টাকা রাং চানানি বাগে আনো রহইয়া এমএলএ হোস্টেলো দালানগো এসি সাই তংনাই বাগে লুকুরাগানো বুট দিয়া সুতরাং মহারাজ আং রিজেগনেশন ইসনাই বানো বুঠে বৈসাও তাইগার তাই কিসা নাসিংগারাদি তাই কিসা নাসিংগারাদি বুবা গারাবা বিনি kokno khanai ma phai kai abuni bagino ang hasteni lukorongno sanai onek borok onek kok sao anu kologo ang khanao gobang borok ano sao anu record khai voice record khai borok ang khanao ang aborokno kibu kiriya ang aborokno khanana bo musungya ang ani lama dofan bagai je route map khalai je ang soba khalai tongmani je target khai soba khai tongmani mo khai thangnai hoyto soba khai ani langma jodi soi thangka ang kai omonotai manjunai to tongno ang saimiya tobe ang asingno sanai tabungni jorani chin sikla rokno o ha dofani bagai norbo wansukdi norbo thinangno wansugoi norbo samung tangdi jeng komonani थांमानि सिलाय लराय खायै जों जुदि थैखाखाय सालसा लाइबुमाव सैजागोन केरें कथमा साजागोन इस्तिमुर आं जेनाबाव 1997 आव थांफ्रो आ UN नि अफिस नि फाटारागो रिरक फाल तंजामान इस्तिमुर दिनि बरन हाकी फुलि माखा ताबुकसों जोंखाय कमना लामा हिमदों कारण जों बुखुक बायसे थानसा हिन सालायो किन्तु जों थानसा करे थानसा मुइमाया खरकसा ताय खरकसानि इगो प्रब्लेम खरकसा ताय खरकसानि उकलग नांलायो खरकसा ताय खरकसानि उकलग कगरुजु सालायो अमन खरक बसे चिनि बरक सारि क्लाय खेंगाकाय खरक बसे तिब्रासनि कगनो वानसुकना दफानि कगनो वानसुकना हानि कगनो वानसुकना गोबां मा जागा जों साइमान गोबां मा उनकरनो साइमान रां पैसा गोनां सारिखौ गेताम खायनो दल थुमलायो चुवाक नंलायो थामनि रांबो सोंखा बलायलायो साबो बुति गारि काइमाखा सालायो साबो दालान कयताला तांमाखा आबो कक सालायो आबोनो सालायो चालायो नंलाय मुनैलायो हाहा हिंलाय आर yang दफानि बर' रखाय मोसाया मा नंगिया कलाई तंलाय जाव ओ दफा हानि कक आंदोलन खायनाखौ फाइबेदि बरनो थरे बारेखाय फाइलाय जाव बाते पामते हिनाया बरनो फाइलाय जाव काय आबुनि बागैनो ताखुरो बुखुरो आंनो आंनो सानाय जे बसकांनि अचबाव नर बुसादि ताय किरिदि निनि कामि गानावो निनि ब्लक एलाकावो जुदि बांलादेशनि अवैधभावे इलिगेल माइग्रेंट रक फाइ तंखाय बजेसे दफान पनंथन नरक कैसे फॉर्मेट इस्लामिक दरगास्त सै पुलिस न थांगै रिदि एवं पुलिस तुबुइ फायै नरक यासि सुरै रिदि यासि सुरखाय पुलिस रमित लांनाय आइन न निजिन जागो तारना हादि आइन प्रशासन यागोनो तनेदि बरनो फनुकदि बरनो लगिरिदि बरनो चुबादि बरनो रमनाय अमति खायनो जों जिनि हावबो कार्यकरि खायनायनि बागै ओ जे सरकारनि जे नोटिफिकेशन कार्यकरि खायनायनि बागै जों मा जेंनाय ताई आं दाटिनो डिस्ट्रिक्ट वाइज DM SP मालायना बागै चाइतो गई तंगो गवर्नर नां चिठी रिजाक बिनि जरा मायां तंखा आनब अफिस नाइते जुगाजुग खायका दाति नां जरा मानान आरोबा आं चिठी ड्राफ्ट खायतने रिखा आगरतला शहर बरो बरो एंगनानि बरो रक फायै बांलादेशी रक फायै और तंखायका तिनी आगरतलाबो नरक खानाना जारा आगरतला तंगाय रक
হঠাৎ কলনি ফো বরন ফাই হঠাৎ কলনি খা শ্রীলঙ্কা কলনি ফো ডাকাইয়া কলনি ফো মুংবাং মাসাবো চাপ কুলমাইয়া লামাই কিনাই কিনারো খাস জাগাও যারা বসে তাং টংনাই বরক সাবোবা বংনি কাগজপত্র চেক খাইকেন মানজাय বলে বং থানি আধার কার্ড দङ রেশন কার্ড দङ কিন্তু ও রেশন কার্ড আধার কার্ড সালামতিনি যে ডকুমেন্ট সাপোর্টিং ডকুমেন্টস মানে আর ডকুমেন্টস যতন ফেক কে চেক খাইকেন মানজাक থামলে অনেকে বরক সাবো जों सिलासरिनि फाइमानि सिलासरि बफुरन सिमी ब फाइका बोसोरफोर दंखा गन्दा तैसाव कायसे फेमिलिव 18 जना रक दङ खरकसा परिबार आमतिरबो रेशन कार्ड दं आन्थानि रिपोर्ट सकायजा गोबां मा जागा दङ चेर जायगाबले नाय जायगाबले नों प्रशासन थांनि नायदि जों रिपोर्ट मायाबले जोंनो साफायनाय करिबले दाबो रिपोर्ट ना सेंखाबले मारि नाय जों रिपोर्ट रेडी नरक ताकि रेडी थैके थिलेन तैताम तंबा नों बांलादेशनि बरक नोंनि पारागाना फाइटं फाइमान फुनुग्रिमान तां थैना तंबा तां किरना तंबा निने हानो सेक्टं फाइमान नि मानथानि सेक्टं मानाखाय जों गाबोन किरिनानि हायदा तांनि किरिनाय रायदानि कगनो सानानि आइनि कगनो सानानि तांनि किरिनाय आबुनि बागैनो पारा पारावो कगलाम सालायदि नरक जतनो मालाय कगलाम सालायदि खाबाक साउंदि नायतुकदि जेनुइन बर आगि जारा रासामालनि सिमर तंनाय बर गताव टेक्टक नांजागै फैका बर नां खायका बुनि दफाने बर साबो एंनानियाव बांलादेशनि बर फाइमान बागै सिंबा मानथाय सेबल जाक दंखा बर बांमानि बागै दिनै तिफ्रानो करिडोर खालायै दिनै देशनि गोबां मा जागाव थांदों गाय अमति आहायतायै सालबुरुन हाबैदों तिरफोरावो कि आसायै बरक बाङो ना बांलादेशनि बरक फाइबां बांलादेश बरक फाइनो बांबले गाय आबुनि बागैनो आं सानाय जे अमनो जों कोन मतेखाय गसिमाया बंनो तनानै बांलादेशी न बयसाबो बांलादेशी गो बेक आङो गो बेक होनो आं हिया बांलादेशी पुश बैक वन त्रिपुरा वन बयस बांलादेशी पुश बैक अमन क इनका काय बसखांनि सालो जों टेबो आं जरा जरा ताबो खाय फेसबुक फाइनानै चाइटकनाय कक सानानै लुकुरकबाय जतबाय तो फुनते कक साइमेया आं खाख्लायो दिनैनि आं जे कक सामानि नरक खानाय दंनाय होननाय आगामी दिनो नरकनो आं लगिमाननाय चबावो दफानि चबाव नंनो लगिमानाय अबानि पुतु दङ नरक लगिरिदि आं नरक आनो जे लगिरिमानि आं नंनो याकरि दा थां बुइ हाय लामा कसारो याकरि दा नरनो क्लां थांनो आबो नरक नायदि आं कोन दिनो याकरि 300 पॉइंट याकरि आं तामो वानसुक दं किसा नरनो साका आं बखानि तेबो गोबां साजानाय दं सानाय नरनो तर आं थानि गोबां मा डकुमेन्ट्स दङ सुप्रीम कोर्टनि असिनि उपाध्याय बिनि जुनियर बां कक सालायका आं दिल्ली थांखाय बबे मालायनाय कक सालायनाय दाम खायमान दामतो रायदा आबो नायतुकै आं कक सालायनाय आं कक सालायफैका गोबां बरक ताबो आगुगै फैका आनो चुबानानि बागै ताबो गोबां मा बरक डकुमेन्ट्स तनि फैका वारचाबो कुपलो डकुमेन्ट्स बो जागा दं साबो दं आबो जत्तनो ताबो आं नाय दं गाय आबोनि बागैनो ताखुरा बुखुरो नरक जत्तनो खासरांगै फानथनि दंदि सब मा बसालायसिनाय ताय कुनु ककरै आगामी दिनो सुदु अ जों फ्लेक्टयै सिमी जों स्लोगान लिरला आगामी दिनो लामा कासुतिनि हरतालिथिनि नरनो लगी मानानै नांगान नरक जत्तनो लगिरिदि सिनि जे नांमानि थै नाखाय थैरिनाय आं टियार दंगो नरबान लगी दंदि जेलो ताविसा आं जुदि थानानै नाखाय थानाय आं फासि उनान जुदि गायसेले केरां गथमा साजागान सालसा ब अमति सालांका ब अमति खायलांका गाय आं ताय बिसि कगलगलिया खाना 5 तारिख खुवाय उत्तर महारानीपुर सिनि गायसे रेली दंगो
joto khwai ganawa giniwo tongnai joto lukono nangsanai khana railway phaidi khorang tisadi Bangladesh rongno jeng chini hani naitugu tikhlainani bagai jeng jotono thancha khorang kaisa tisawi jeng sanai one Tripura one boys Bangladeshi pushback o slogan tino jeng khana nokhlane tini asakti nongstun nol jotona kaham koreng tongdi jotona nota bisa khulumai afari hor kaham jotona hambai